सोरबा सोरबा ओंखाम उखैनानै बे भिडिअखौ नायदोंब्ला खुदै गलाबायनो हागौ। थेंक इउ लेंहरनायनि थाखाय ओंखाम जा खुलुमबाय लोगोफोर। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जागायदिनि माने गामि गोथौनि हाबा जानाय बे गोथौ गामियाव हाबा जानाया माबायदि जायो जोंने सिम्पल बर'नि खृष्टाननि हाबा दै नायलांदो। दिनैनि भिडिअआ जा सिम्पल माने जों हाबा जाहैनो नागिरदों बेनो आरो बेखौल' नायलांदो आरो चलो स्टार्ट भिडिअ स्टार्ट। जोंनि साब बाजाराव खाथियावनो हाबा दं नालाय जोंनि गामियावहाय बेस्राफोर बिदनानो बारा नाङाखैनो दंबावो आवथायथ'बाय हनै ना माथो आदा दोनथ'नांसै ना दोनथ'नोसै औ बे आसलसिन बे केप्टेन बिदत गोदाग्रानि केप्टेन ओरै आलायथ'बाय नै जों दा साब बाजाराव दं। साब बाजारनिफ्राय ओंखारलांसिगोन हाबायाव अन्थाइबारि होननाय जों गामिनि बिटिनिनि अन्थाइबारि खाथिनि हाबा दा माने बेफोरजोंनो स्कुटिफोर बाइकफोर आङो नैबेजों थांनोसै नै दाखालहाय बायसाबनाय मोनसे टिभिएस जुपिटार क्लासिक नै आं दिन्थियाखैमोन नोंथांमोननो दिनैहाय बेजों थांनायसै आरो ओंखारबाय आरो जों थांनायसै हाबा जानायाव बिराद इन्टारेस्टेड। हाबाखौ जानांगौबो गावजों गाव मोनसे माने बाहागो लादलायनांगौ हाबाफ्रा आंहाला समाया आदा कर्नेलुस ओरै ओंखारबाय नै गामिनि हाबा उफाय गैया लिंफैबाय जेखन थांनांगौ औ एसे एनै सहाय होलायनांगौ हाबायाव जों ओंखारबाय जोंनि साब बाजारनिफ्राय होबाय आंनि अन्थाव बाथाव स्कुटिजों ओंखारबाय होमब्लाने इसोर होलांबाय नै बिसोरनि गारिया एसे दामि हेभि गारिखायनो आंखौ गालांगोन नामा बुंलायलांबाय नोंसोरखौहाय एसे स्पिडाव सालायनाङा एसे हनै हाद्रिल' खुहोलाङो माथो बाब ओमफ्राय जोंनि गामिनि नायल' जाल' मोनसेल' एम इ स्कुलनि साथ्रफोर नानि स्कुल गबाय फरिखा जादों ना माथो फरिखा जादों हादोंना हायाखै हादों दे अब्ला थांगासिनो दं। हाबहांबाय मोनसे मैखोम बर' गामि बे जाहैबाय सालबारियावनो दं दाबो। बेनिफ्राय दाउ बिखा होनलायनायबो दङ गामिया जोंनिया दाउ बिखा होननायखौ बारलांनानै एसे अन्थाइबारि होननाय दंनो बेसेबां अन्थाइ दं थांना नायहैनायसै बिसोरबो हाबा जाहैग्रा होनदां हाबा जाहैयो ना माथो फैदो औ जयै जानांगौ हिन्जाव गोदान लागो हिन्जाव गोदान लागोसोनो बिसोरो हिन्जाव गोदान लागो ओमफ्राय जों हिन्जाव गोदान लागो ना हौवा गोदान लागोसो बेबायदि बिसोरबो हिन्जाव गोदान लागोनदां नोंसोरबो हिन्जाव गोदान लागोनदां दा नानि हिन्जाव गोदान लागो नङानो मिथिया जायखियानो बेबायदि जोंनि गामि ओरैहाय सा बिटिनिनि सा ओनसोलजों बेबायदिनो एसे हाग्राबारि गय बारिखौ नुगोन नै बेबायदि समायना रमायना बेनिनो सिङाव जागोन दिनै थिलिजन फंबायनि हाबा बैलाय बिसोर आं दहाय बुंनाय बायदि गालांखायल' हनै आंखौहाय गावसोरनि हेभि गारि दा आंनिथ' लेडिस गारि जाहैबाय नै लेडिस गारि होमब्लाबो एसे खब जाफानांगौ जायो दा लामा जेरावबो मानसिफोर नुगोन ओरैबो हाबा जानो नेदोंनो हिन्जाव गोदान लागो गोजानदां बिसोर दा हिन्जाव गोदान लागो जों हौवा गोदान लागो होमब्ला सिबग्रोबाय औ चालो अके लामा ओरैसो आं गोबावथारसैमोन बेजों फैया ओरैहाय नायदो नै जोंनिजों दाबो बिथिनायावबो नै बेबायदि थासारि दङ माने लामानि अबस्थाफ्रा बिदि दं आरो दाबो नै आयौ अन्थाइबारि दा नै अन्थाइ मोनजेनबाय लामा अन्थाइबारिजोंसै नै अ माइ गड अन्थाइ गोजा नै लामा एसे हाद्रि खुहोलांबाय बिसोरो हाब ओरैथ' एसे हाग्रा नै दाबो माबा माबि जुनारफ्रा थाफैयो बेनिखायनोथ' नै बेफोरजोंहाय होहरनांलायगौ जायो बै माबा गोलाव सुन्दाय गोनांखौहाय नै बेजों एसे दैबो दङ नै र' आं अके स' वेलकाम टु अन्थाइबारि नै बेफोरबायदि अन्थाइबारि लामाजोंहाय नाजावबाय आरो जोंखौ अ माइ गड नैबे मादैमोनाबो हिन्जाव गोदान लागोजोब माने हिन्जाव गोदानाबो गामिनिनो ना ओमफ्राय दा ज' नेथुमलायना ज' थांनो नागिरबाय आरो खिन्थु जोंलाय हौवा गोदान लागोसो अब्लाथ' मोनफैबायानो जाहैबाय हाबाथिलिखौ नैबे ड्रामा वाटार साप्लाइ ना मानसिनिलाय अन्थाइबारिथ' दैखराबो बिराद गोथौआव जानांगौ बरिं दं ओमफ्राय हरै हाजोखौ नुबायनो भुटान हाजो ओमफ्राय नैबेनो जाबाय हाबाथिलि संनाय खावनायाबो जागासिनो दं नै ओरै बर'फोरनि हाबा नालाय नैबे जिनिसाथ' एखे मोदोमफ्रुलायनाय होगासिनो दङ नै बेखौथ' नांथारखागौ जाहैबाय आसाम ट्रेक्टर बे लाब्रा मा लगायखोलै मटर खुमब्रा कफि बोथोरनि नांगौखिनिया दंजोबखायोमोनला गासिबो जाबाय बेथ' होगासिनो दं नै दासो बेबो बावले संगोन ने
नोंहा गैया बे माथो बे मालामा ओंखाम बेखौथ' नांदेगौ जाहैबाय जोंनिथ' हाबाव रुटि सलिया रुटि फुरि सलिया जोङो ओंखामाखौ दोसो दोसो मोनजाखानांगौ बर'फोरनि हाबाव बे दाउ ब्रयलार दे जाबायानो दे होमब्ला हाबलाङि एसे हाबा थिलियाव बेनो जाहैबाय नै नैबे आमाइमोना आलासि नाजावग्रालै ओरै नै बिदि होलायखादों नै माबा साथायाव सायख्लुमाव जिरायनानै दङ नै आमाइ मानेल आयं बलेन बिनि डायलगखौ खोनासंला उदै बिगुर साजोबखायो आसलसो बे आयंआ जायफ्रा मोगथाङाव लोगो मोनबाय मिथिगोन बिनि डायलगफ्रा माबायदि डाइरेक्ट दा जाबाय औ नंगौ होनब्ला डाइरेक्ट हाबायाव थिलिजननि हाबाथिलियाव नैबो नायदो गेटनाखौ एसे नायना लादो नै जोंनि नैबे गोथौ गामियाव बर' गामियावब्लाबो मोजां साजायदों नोंसो साजायदों ना माथो ए मा नामलाय बाबु बे खानाङारा मा लेस्टन हौवा गोदाननि बिमानो हाबानि नामाव खुलुमबाय बिहामजो मोननायनि खोथा दंना ओमफ्राय फिफा नैबे आयंआ फिफा नैबे आयं हिन्जावा जाहैबाय बिमा दे हामबायसै होमब्ला हाबबाय अन्थाइबारिनि हाबाथिलियाव दिनै ओरैनो सा लोंग्रा ओंखाम जाग्रा माथो जाबाय होनब्ला ओंखाम जाग्रायावनो हाबहैखानायसैलै ओंखाम जाग्रायाव डाइरेक्ट होमब्ला ओंखामाव बैथो लोगोफ्रालाय आंनिलाय बोरो माथो गैयानो बावबो बैयावसो हनै ओमफ्राय महिलाफ्रा राननो रेडिखासै नै जाहोखांजेनबाय बेनो फार्स्ट होमब्ला जोंसो फार्स्ट जाहैबाय जानाया बे थलथब आरो नै होमब्लाबो लाबाय जायगाया बेखौ जिरायनायसै होमब्ला मा उसुबिदा अजा माथो मा उसुबिदा मा नैबे सियारा गाहायसिन जागोन ना सोलायनायसै होमब्ला जानायसै जायगा बेखौ लाबाय आरो ने जोङो दे जाखानायसैलै होजेनबाय लाइ गोदोहाय लाइफां बिलाइ होयोमोन आजिखालिथ' होले जाहैबाय नै बिदिसोसै नै बेखौनो लाइफां बिलाइ साना जानायसै नै ओरैबो जिरायबाय होफैजेनबाय ओंखाम नै ओइ माथो हिन्जाव गोदाननि मा नाम मा मोनजेनखो नों अनला बर'नि आंबो हारसानि ओंखाराखैना माइला हरदो एसे अनला एसे औ बे बाबुनो फैबाय नै लाब्रा दहाय संनाया बेनो नै होहाबा होफुंबाय दा औ फोदैसो जायो ने फोदै जंजित औ माथो गोजाननिसो रानग्रालाय दा सफैबाय आसल माल अमा बेदर गेट पास आरोखि सोखावबाय नै सोरबा ओंखाम उखैनानै बे भिडिअखौ नायदोंब्ला खुदै गलाबायनो हागौ नोंबोथ' होहाबखायो एसे फुंलायखाबाय नायबो अमा ओंखाला आंनोलाय मेजेमल' नांखागौ जाहैबाय बास बेखौ मोनबाथाय जेबो नांलाय दस्राखौ फैयालाबो जाबावबायसो मिथिबाय दा नै बिदिखा अब्ला गोजोननाय जासिगोन आरो मेजेमखौ सोग्रोनांगौ मेजेमखौ लोगो जादोंमोनलै बास बिदनाबो होदोरा जाबाय बयबो गेले ओमफ्राय बे आलासि नायग्रा नामाथाय दासो फैदेरदों माबा नांगौ गैया दा नायना फैखालै नाला जाला जागोन सोमखोरनि बिदना जोबनायसैयानो नै दे होहाबखायो आं एसे बांसिन दं दा नै ओमफ्राय जोङो बर'नि हाबाफोरनि बेनो मोजाङा ओरैहायनो आरि सा ओनसोलने माने जेसेबां जानो गोसो जा आरो गोसो बायदि बेसेबां हायो जा आङो एसेल' हाबाय आदा खरनैनोबो होदेरबाय नामा औ आंथ' मेजेमसो जाहैबाय दे मेजेमाखौ हो मेजेम एसे बांद्रायनो
मेजेमल' दनैसोल' हरदो होमब्लानो जाबाय बास जाबाय आसलखा बिदर रांग्राबो जाबाय औ नैखौ लादेरनाय जाबाय नै ओरैहाय हाबायाव थोदसो जायोब्ला आङो मोनसे जिनिसखौ नांथारगौ आंनि फेभरेट नोंथांमोना मिथिखायो दा लोगोफोर गय मैथो ए बावसो मनावसो लादो दे आब' सना दे आब' सना दे हरदो दे आब' सना जोङो जेरावबो हाबाफ्राव बैराथि बेनोसै जोङो आब' सनाया हिन्जाव गोदान लागाथ' स्पेशेलखा जाहैबाय हाबायाव जोबोद स्पेशेलै नाजावनाय दंग' दंलायखायो नै दे दासो जादों हिन्जाव गोदान लागोन दे माबा बहायनि अब्ला ओरै जाबाय ओरैहाय सिनायलै माथो हिन्जाव गोदान लागो नै मादैखौ लोगो मोनबावबाय मादैखौ जों जाखांबायथ' नै हिन्जाव गोदाननि मा जायोमोनलाय बिदा हिन्जाव गोदाननि बिदा बे नै बा गासै न'नि बाहागि गोजाखा हिन्जाव गोदान लागोसो नालाय हिन्जाव गोदाननि बिफा हिन्जाव गोदाननि बिफा बसा बे नै आदाया हिन्जाव गोदाननि बिफा दे 31 गोजाखा नै हिन्जाव गोदाना बेनो नै बा बिजामादै बायदिसो जानायसै सोमोन्दोआ हरैनिफ्राय लालाथ' थेंकिउसो लेंहरनायनि थाखाय ओंखाम जाखांबावबायसो जों औ जाखांबाय ओमफ्राय ओरै साइडनि लोगो नैबे साइडनि लोगोआबो आसलखा नै बा इसोरनोसै आरो नै गासै न'खरनि मानसिफोर बा जायगाखौ नायदो नै रिसिपसन जायगा हाबायाथ' दहाय जाखांबाय जाहैबाय दा नैबो जिरायनानै रिसिपसना जाबाय थासिगोन अब्ला मोजाङै नायना लादो नै ओरै सेंग्राफोर दंबावोसो नै आसल गोजाखा र' दे नैबो नायदो नै टिलिजन वेट्स नान्दिथा वाव
होमब्ला जाखाङै लोंखाङै जों ओंखारबाय आरो हाबानिफ्राय माने बांद्राय गोबाव टाइम खालामाखिसै माने बांद्राय बिहिर जाबाय थायो नाङाला ना माथो होमब्ला हामबायसै आमाय सना दे आदै दे आदा थादो आलासिफोरखौ नाजावबाय थादो जों ब्लडबाय औ होमब्ला जों ब्लडबाय भिडिअ'आबो बेखिनियावनो ब्लडबाय हामबायसै लोगोफोर उननि भिडिअ' लोगो मोनगोन दे